Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोरा नोंथांमोननो मोनथाम स्किमनि आपडेट लाबोदों। बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट सफैदों। दा बेनो जाबाय रेशन कार्ड गोनांफोरा 5 लाख फ्रि एन्ड बेनिफ्राय 1 लाख लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनाय जासिगोन एन्ड बेनिफ्राय जायनोखि सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ 10,000 फ्रि राङारि अनसुंथाइ। स' बेनि सायाव मोनथाम आपडेट सफैदों। स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब आरो जायनोखि बड' जब इनफो चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि स्किमनि आपडेट मोननो लोगोसे साख्रिनि आपडेट मोननो। दा साख्रि होनाय लोगो लोगो 22,000नि बारा भेकेन्सि जुलाइनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना चान्सखौ मोनसिगोन एप्लाइ खालामनो एडिआरइ 2.0 जेराव क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना डिग्री पास लेभेलसिम एप्लाइ खालामनो हागोन। बेनो जाबाय ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 पस्टआव सेम पस्ट थागोन। बेनिफ्राय एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव एपिडिसिआव गोबां पस्ट दङ। बेनिफ्राय एडुकेसन डिपार्टमेन्टआवबो गोबां पस्ट दङ। बेनिफ्राय जायफ्रानोखि टेट पास जाना दङ नोंथांमोना टिचिं एबा टिचार भेकेन्सियाव एप्लाइ खालामनो चान्स मोनगोन। लोगोसे बेनिफ्राय ग्रेड 3 ग्रेड 4 आवबो नोंथांमोना डाबल चान्स मोनगोन। स' बे क्लियार जाबाय। स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आसामनि पर्टेला बेनो बेयावनो आपडेटआ फैगोन जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन गासिबो स्किमनि बागै लोगोसे साख्रिनि बागै। नैबे 22,000आ जुलाइ दानाव जासिगोन आरो बिटिसिआवबो 5,000 भेकेन्सिनि एनाउन्स खालामगासिनो दङ। नाथाय माब्ला ओंखारगोन जेबो आपडेट गैया। जेब्ला ओंखारगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेट मोननो हागोन। स' दानिया बे स्किमनि आपडेटखौ सोर होदों आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो क्लियार खालामसै। नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लानो बुजिजोबगोन। दा बेखौहाय होदों बिथां चिफ मिनिस्टारानो आपडेट होदों। दा बेखायनो जों फार्स्टनि अप्सनखौ नायगोन बेनो जाबाय जोंहा रेशन कार्ड गोनांफोराहाय 5 लाख फ्रि जागोन एबा ट्रिटमेन्ट। खोथाया जाहैबाय रेशन कार्ड अके नोंथांमोना मिथिगौ रेशन कार्डजोंहाय आयुष्मान कार्डजोंहाय लिंक खालामबाय अके। स' लिंक खालामबाय आधार कार्ड आपडेट खालामबाय बेखौनो बेयाव बाथ्रा बुंदों जे जोंहा सिगांनो आयुष्मान कार्ड दङबा जोंहा 5Lनि ट्रिटमेन्ट लानो हायोमोन हस्पिटालाव फैसा नाङालासे अके माने रां होनालासे बेसेन होनालासे जों फ्रियावनो ट्रिटमेन्ट मोनदोंमोन। थिग बेबादिनो रेशन कार्ड गोनांजोंहाय दानिया लिंक जाबाय नालाय नैबे रेशन कार्ड बेनिफ्राय नैबे आयुष कार्ड माने आयुष्मान कार्डजों लिंक जाखाबाय जेला स' केसलेस ट्रिटमेन्ट मोनगोन 5 लाख 5L ट्रिटमेन्ट मोनगोन अके ट्रिटमेन्ट नोंथांमोना मोनसिगोन माने हस्पिटालाव थाङोबा जायखिजाया नोंथांमोना रां होनांला जायखिजाया ट्रिटमेन्टखौहाय स' नोंथांमोना फ्रियावनो मोनगोन आरो बे आपडेट जाबाय थागोन मोनसे पर्टेल थायो नालाय बे पर्टेलाव नोंनि बे एन्ट्रि जालांबाय थागोन अके बे आइडिया नोंना एन्ट्रि जालांबाय थागोन माइनास जालांबाय थागोन। हमना ला दिनै 5,000 नायबाय अके हमना ला गाबोन 10,000 नायबाय स' बेबादिनो माइनास जालांबाय थागोन। नाथाय बोसोराव नोंथांमोना 5Lसिम ट्रिटमेन्ट खालामनो हानायनि बेवहाय अप्सन दङ। स' बेनिफ्राय जों सेकेन्ड पइन्ट नायोब्ला 10,000 होगोन बेनो जाबाय 40 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो अके 10,000 राङारि अनसुंथाइ नोंथांमोननो होनाय जागोन मेम्बार्सफोरनो अके मेम्बार्सफोरनोहाय 10,000 होनाय जासिगोन माने साफायाव बुंनाय जाबाय मेम्बार्स होनाय लोगो लोगो स' 10,000 राङारि अनसुंथाइ होनाय जासिगोन गभर्नमेन्टनिफ्राय 40 लाखसनो अके माने थांनानै थानो थाखाय माखासे खामानि मावनो थाखाय माइक्र' एन्टारप्राइज नोंथांमोना जायखिजाया खामानि मावनो थाखाय स' नोंथांमोननो 10,000 बेवहाय 40 लाखसनो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जागोन। नाथाय बेयाव मेम्बार्स जाथारनांगोन नोंथांमोना SGHनि अके होमबासो गभर्नमेन्टआ होनाय जागोन बे 40 लाखनो। स' बेखौ क्लियार खालामबाय आरो बे माब्लानिफ्राय मोनगोन बेनिबो आपडेट दङ। स' बे नोंथांमोना माब्लानिफ्राय मोनगोन भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। बेनिफ्राय लेटेस्ट आपडेटआ बेनोबाव 1 लाख लाइमोनफोरनोहाय 2 लाख राङारि अनसुंथाइ एबा लन सिस्टेमाव होनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय अके माने जों बेंकआव लन लायोमोन थिग दानिया गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जासिगोन। नोंथांमोना बेंकआव थांनो गोनांथि गैला होनना बुंदों बेनो जाबाय बेंकआव थाङोब्ला जोङो लन लानोब्ला गोबां माखासे प्रसेस नांगौ जायोमोन 2 लाख दायो बेखौनो गभर्नमेन्टआ आसाम पर्टेलनि गेजेरजोंहाय स' नोंथांमोननो एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ होगोन बेनो जाबाय 2 लाख मोनगोन साफायाव 1 लाख जननो होनाय जागोन। स' बे माब्लानिफ्राय जागोन आरो खोथाया जाहैबाय बेखौ सुख'नांगौना सुख'नाङा एबा इन्टारेस्ट लागोन ना लाया स' बेनि सायाव दासिमबो क्लियार नङा आरो जेब्ला क्लियार जागोन स' नोंथांमोना बे राङारि अनसुंथाइखौहाय मोनोब्ला अफिसियेल नटिस फैयोब्ला आपडेटखौ होगोन। नाथाय आं सानदों 2 लाख रांखौ ओरैनो फ्रियाव मोननाय नङा नोंथांमोना सुख'खानांगोन बिनिफ्राय इन्टारेस्ट लागोन ना लाया जेब्ला अफिसियेल नटिस फैबावो स' आपडेटखौ मोनगोन नोंथांमोना जायखिजाया 1 लाखनो 2 लाख राङारि बेफोरबायदि फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनना बुंनांसिगोन दायो नोंथांमोननो होनाय जागोन। बेयाव जायनोखि इलिजिबोल जायो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बे माब्लानिफ्राय जागोन होनोब्ला सिबा बुंनाय बादिब्ला अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ जागोन होनना बुंदों। अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेनि आपडेटखौ मोनगोन बा एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोनगोन आरो बेफोरबायदि स्किमा खामानि होगोन अक्ट'बर दानावहाय मानोना मेक्सिमाम अक्ट'बर दानावहाय लन्च खालामो जेरै अरुण'दयखौबो अक्ट'बर दानावहाय लन्च खालामदोंमोन गभर्नमेन्टआ अके 2020आव अक्ट'बराव लन्च खालामदोंमोन। स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट आरो जेब्ला लेटेस्ट आपडेट फैबावो नोंथांमोननोहाय होनाय जागोन लेटेस्ट आपडेटखौहाय स' बेनोमोन मोनथाम स्किमनि आपडेट।